खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 आगस्ट 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मासे गोलेरा दुगैबाय थानाय सासे आइजोखौ ग्लब मन'दों आरो बे नुथाया केमेरायाव सेबखांजादों। उरिष्या रायजोनि सिङाव थानाय बिरुपा दैमायाव सासे आइजोआ दुगैबाय थानाय समाव मासे गोलेरा आइजोखौ गाग्लोबनानै लांनानै इनाय बुथारहैदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय जसना रानी जेनी 35 बोसोर बैसोनि आरो बे आइजोआ दुगैबाय थानायाव गोलेर फैनायखौ मिथियाखैमोन। बेहायनो बे जाथाया जादों। आलफा उदां उदखारि आफादनि सन्देह खालामजानाय सासे सुबुङा आथिङाव गुलि गावजादों। शिबसागर जिल्लायाव आलफा उदां उदखारि आफादनि सन्देह खालामजानानै एरेस्ट खालामजानाय सासे सुबुङा पुलिसनि कास्टडिनिफ्राय पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नागिरनाय समाव पुलिसजों आथिङाव गुलि गावजानानै गोब्राब जोखोम जादों। गुलि गावजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय राजु आहमेद। दा बेखौ आसाम मेडिकेल कलेजाव डिब्रुगड़आव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बेहा गोबां रां दाबिनाय लुथिनाय केसफोरावबो लोब्बा दं होननानै मिथिहोनाय जादों। जोंनि बे बिटिआर ओनसोलावनो बर'फोरनि जायगायावनो सासे बर' सुबुंखौ सासे हारसा मानसिया बुनानै बुथारदों। तामुलपुर हालामाव सासे बर' सुबुंखौ सिखावनानै सन्देह खालामनानै दिरुंजों खानानै बुयै बुथारदों। बर' सुबुंखौ इनाय बुथारनाया बे समाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायजागासिनो दङ। तामुलपुर हालामाव बलाय दास मुंनि सासे सुबुङा बिनोद ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ बुनानै इनाय बुथारनानै खारखोमालांदों। बे समाव बे जाथायनि सायाव तामुलपुर पुलिसा अदेबानि आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नामটো হয় মানে বিনোদ ব্ৰহ্ম। এনে ল'ৰাটো ঘৰতো অভাৱ হ'লেও তাৰমানে মাজে মাজে গাঁৱত এনেকুৱাই কাৰোবাৰ পৰা বস্তু কিবা কিবি আনি পেলাই খায় বা তাক মানুহগিলা এনেকৈ চোৰ বুলি কয়। তো বস্তুগিলা আনি পেলাই মানে মানুহকেইটা কয় আৰু। তো সেইদিনা ইয়াতে জুৱা খেলাও চলি থাকে ইহঁতৰ ঘৰত। তো জুৱা খেলা হয়তো চাব আহিছিল চাগে। আহাতে কি বা ঘটনা হ'ল ৰাতি মই গম নাপাওঁ, মই পুৱাতে গম পাইছোঁ কথাটো। তো সিহঁতে মাৰি পেলাই থৈছে। আমি পুৱাতে গম পাইলে আহি পেলাই দেখা পাওঁতে এইফালে ৰছীটো দেখা পাইছোঁ। তাৰপিছত ইয়াতে টৰ্চ এটা আছিলে, তাৰপিছত লাইটাৰ এটা আছিলে, কিন্তু বাকী দেখা পোৱা নাই। মানুহটো মাৰিব লাগিছে আৰু যোন মানুহে মাৰিছে আমি সুধি পেলাই গম পাইছোঁ যোন মানুহে মাৰিছে এতিয়া মানুহটো পলাই আছে, বলাই দাস বোলে মানুহটো নাই এতিয়া। সন্ধিয়া মানে সি কৈছে তাৰ ওচৰৰ মানুহকেইটা কৈছে বলাই দাসে মাৰিছে বোলে, কিন্তু মানুহটো এতিয়া নাই। আমি বিচাৰি আছিলোঁ কিন্তু পোৱা নাই মানুহকেইটালৈকে। ঘটনাটো বলাই দাসে মোক জনাইছে ৰাতিপুৱা 5টামান বজাত তাৰ ঘৰত চুৰি হোৱা বুলি। তা মই আহিলোঁ 5টামান বজাত আহিকে চাওঁ যে বিনোদ ব্ৰহ্ম বিনোদ ব্ৰহ্ম ইয়াতে লাছ হৈ আছে, ডেথ হৈছে। তাৰ পাছত মই যাই পেলাই ঘৰৰ মানুহখিনিক খবৰ দিওঁ। খবৰ দি পেলাই মোৰ কামত মই গুচি গৈছোঁ। মোক খবৰ দিছিল বলাই দাসে যে ৰাতিপুৱা 5টামান বজাত বলাই দাসৰ ঘৰত বিনোদ বড়োই চুৰি কৰিবলৈ আহা বুলি কৈছে মোক। उत्तर प्रदेश रायजोनि माथुरायाव बांकी बिहारी मन्दिर साखाथिनि गंसे गोजाम बिल्डिंआ हरखाबै बायना गोलैसिननायाव 5 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 4 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। उनाव उत्तर प्रदेश रायजोनि चिफ मिनिस्टार योगी बिथाङा थैनाय नखरनो नखरसेयाव 4 लाख रांखौ होनाय जागोन होननानै रादाय होनाय जादों। थैनायफोरनि गेजेराव 3 आइजोफोरमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय गीता 50 बोसोर बैसोनि, अरविंद कुमार यादव 35 बोसोर बैसोनि, रश्मि गुप्ता 52 बोसोर बैसोनि, उन्जु मुरगान 52 बोसोर बैसोनि आरो चंदन राय 28 बोसोर बैसोनि। ससियेल मिडियानि गेजेराव सानै बर'फोर रुंगुल बर' आरो बिक्रम दैमारिनि गेजेराव दुंहाव थासारि आरो दान्थे बिदान्थे सोमजिगासिनो दङ। इउपिएल हानजानि दैदेनगिरि रुंगुल बर' बिथाङा बिक्रम दैमारिनि सायाव मा बुंखो बेखौ खोनासंदो। मानगोनां बिक्रम दैमारि नोंथांखौ दिनै प्रेस मिटआव जोबोद गोसो होनानै आं नायदों। नोंथांनि मोखाङाव डिप्रेसन आरो नार्भासनेसखौ आं नुदों। मानो एसेबां नार्भास जादों नोंलाय रुंगुल बायदि साधारन मानसिजों डिबेट खालामनो? बिटिआर सेक्रेटारियेटआव जाय समाव प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हांखोजों लिरदोंमोन
बै समाव नोंथांमोननि बारग' EM देरहासार बसुमतारी नङामोन होनबा जाय एसामिस लेंगुवेजाव लिरनांगौ होननानै गुबुन रावाव लिरनांगौ होननानै प्रेसार होनानै लिरहोनाया नोंथांमोननि जातिनि सेन्टिमेन्टखौ जोङो बै समावनो बुजिदों नोंथांमोना जातिनि थाखाय बेसेबां खामानि मावग्रा जातिनि थाखाय बेसेबां गाबख्रांग्रा जुदि नोंथांमोना बै समाव जातिनि थाखाय गाबख्रांग्रा दैदेनगिरि मोनब्ला नोंथांमोननियाव जुदि सेन्टिमेन्ट दङमोनब्ला देरहासार बसुमतारी बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनाय नङामोन खोमा बिक्रम दैमारि नोंथाङा मानो सोंलु सोंनो हायाखै बिथांमोनखौ नोंथाङा सों बिथांमोनखौ नोंथाङा माबा मोनसे जायोब्लानो सोरखौबा दाय हमनाय बेखौ गारनांगौ आरो नोंथाङा इलेक्सन कमिसन डिलिमिटेसन कमिसननि सोमोन्दै एसे गुगल नेटफोराव मोजाङै नायना ला नोंथाङा फेसबुक रिल्स नायस्लायस्लाय एसे बेफोरखौबो नायना ला बिक्रम दैमारि ससमाखौ दाङि दाङि मानसिफोरनि सिगाङाव नाटक खालामनानै गावखौनो बारा गोरों देखायनायनि गोनांथि गैया बिक्रम दैमारि आरो नोंथांखौ बेनि थाखायनो टाइम होदों नोंथाङा एसे स्टाडि खालामबाव नोंथांखौ आङो नोंथांमोना एसे लाजिदों नोंथांखौ बिदा लिं दिनैनिफ्राय नोंथांखौ फंबायसो होनना लिंनो गोसो दिनैनिफ्राय खारन नोंथाङा डिबेट खालामनो साहस गैया नोंथांमोननि सापर्टारफ्रा नोंथांखौ जेरैबायदि ब्लाइन्डलि सापर्ट खालामगासिनो दङ नोंथांनि रियेलिटिखौ बिथांमोना नुयोब्ला नोंथांखौ मुगैगोन बिथांमोना बिक्रम दैमारि नोंथाङा रेडि जा नोंथाङा एसे स्टाडि खालाम नोंथाङा जानला मानला बाथ्रा बुंबाय थाबानो जानाय नङा बिक्रम दैमारि इलेक्सन फैदोंखाय बारानिख्रुइ बारा प्रेस मिट होबाय थाबानो जानाय नङा नोंथांनियाव एसे नलेजआबो थानांगोन बिक्रम दैमारि नोंथाङा जुदि साहस दङब्ला इमिडियेटनो नोंथाङा मोनसे आंजों डिबेट खालामनांगौ जायखिजाया निउस चेनेलाव बिक्रम दैमारि 39 डिपार्टमेन्टआव 80% आदार कास्टनि CSD आरो डिरेक्टर बिथांमोना बोरै एक्सेप्ट खालामगोन जोंनि बर'नि इसुफोरखौ जोंनि बर'नि बिटिआरनि इसुफोरखौ बिथांमोना बोरै आखरे आखरे मावफुंगोन नोंथांमोनानो बुंलाय सों प्रमद बर' सार बिथांनियाव इउपिपिनि दैदेनगिरि नोंथांमोन बनरगावनि हाग्रामा महिलारिनि दिनाव 19टा सार्कोल अफिसाव 11 आरो 12 जन सोरबा एडिसियानो भिडिअ इनचार्ज आरो सार्कोल अफिसार इनचार्ज लानानै बे खामानिखौ मावोमोन दिनै हाग्रामा महिलारिनि दिनाव मेक्सिमाम बर'आ दिनै खामानि मावोमोनब्ला नोंथाङा मानो सासेबो हाया सों प्रजेक्ट डाइरेक्टर साब्रै डिस्ट्रिक्ट मोनब्रै साब्रै बर'मोन मालाबा सानै बर' सों नोंथाङा मानो सासेबो बर' डाइरेक्टर प्रजेक्ट डाइरेक्टर मानो लाबोनो हाया सों गाज्रिनि बर'नि जुरिजेननाया बिफोरनिफ्रायनो जादों सार्कोल अफिसारा दिनै 19 जन गुबुन आधार कार्डनि अफिसारा जोंनि बे डिलिमिटेसन सोमोन्दै मा मिथिगौ बिथांमोननि आखाइ गैया सानदों नामा दङ बिसोर SS अफिसार बिथांमोना स्टेटनि एजेन्ट नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि